खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव आमेरिकानि टेक्सासनि सायाव मोनसे गिदिर रादाब फोसावनो आवगायदों। आमेरिकानि टेक्सासआव मिथिंगानि गिख्रंथाव महर दैबानानि जाहोनाव आमेरिकायाव सोमजिदों गिख्रंथाव महर आमेरिकायाव दैबानानि जाहोनाव सा 80 सुबुंनि जिउ खहा खुंथाय सरकारनि रैखाथि हाबाफारिया बे समाव सोलिगासिनो दं। नंगौ टेक्सास टेक्सास नोगोराव गिख्रंथाव दैबानाया हालाय हाफाय खालामनायखौ बे समाव सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। गिख्रंथाव दैबानानि जाहोनाव आमेरिकायाव गासै सा 52निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुङा गोब्राब जोखोम आरो माखासे सुबुंफोरा गोमानानै दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बेबायदि गिख्रंथाव दैबानानि जाहोनाव गोबां गिदिर बिल्डिं आरो गोबां सुबुंफोरनि धोन सम्पथिफोराबो खहा जालांबाय। दैबानाजों खैफोदाव गोग्लैनाय नोगोरारिफोरखौ खुंथाय सरकारा बे समाव हेलिकप्टारजों रैखाथि होगासिनो दं। आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ दैबानानि जेंनाजों भुगिनांनो गोनां नोगोरारिफोरनि थाखाय दुखु फोरमायदों। मख'नो गोनांदि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ टुइटारनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला दासिमाव 850निबो बांसिन सुबुंफोरखौ गिख्रंथाव दैबानानिफ्राय रैखा खालामनो हाबाय आरो दैबानाजों भुगिनांनाय नोगोरारिफोरनि थाखाय इसोरनिसिम आरज गाबदों हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव आमेरिकानि टेक्सासनि सायाव मोनसे गिदिर रादाब फोसावनो आवगायदों। आमेरिकानि टेक्सासआव मिथिंगानि गिख्रंथाव महर दैबानानि जाहोनाव आमेरिकायाव सोमजिदों गिख्रंथाव महर आमेरिकायाव दैबानानि जाहोनाव सा 80 सुबुंनि जिउ खहा खुंथाय सरकारनि रैखाथि हाबाफारिया बे समाव सोलिगासिनो दं। नंगौ आमेरिकानि टेक्सास नोगोराव गिख्रंथाव दैबानाया हालाय हाफाय खालामनायखौ बे समाव सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। गिख्रंथाव दैबानानि जाहोनाव आमेरिकायाव गासै सा 52निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुङा गोब्राब जोखोम आरो माखासे सुबुंफोरा गोमानानै दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बेबायदि गिख्रंथाव दैबानानि जाहोनाव गोबां गिदिर बिल्डिं आरो गोबां सुबुंफोरनि धोन सम्पथिफोराबो खहा जालांबाय। दैबानाजों खैफोदाव गोग्लैनाय नोगोरारिफोरखौ खुंथाय सरकारा बे समाव हेलिकप्टारजों रैखाथि होगासिनो दं। आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ दैबानानि जेंनाजों भुगिनांनो गोनां नोगोरारिफोरनि थाखाय दुखु फोरमायदों। मख'नो गोनांदि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ टुइटारनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला दासिमाव 850निबो बांसिन सुबुंफोरखौ गिख्रंथाव दैबानानिफ्राय रैखा खालामनो हाबाय आरो दैबानाजों भुगिनांनाय नोगोरारिफोरनि थाखाय इसोरनिसिम आरज गाबदों हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ।